मुंख्लंफोरनिसिम बे समाव आरज गाबो बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों आरो बिथांमोननि नाजानायावनो दिनै बे गोदान मोनसे थामथि गोरोबथा जानो थांगासिनो दङ। बे समाव आङो साबायखर बावो बे थांनाय गोलाव सम डेम'क्रेटिक मुभमेन्टआव जायफोर बाहागो लाबोबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादजों लोगोसे पिपल जयेन्ट एक्शन कमिटि UPPL गोबां डेम'क्रेटिक आफादफोर बेवहाय बाहागो लाबोदों बिथांमोननो आङो कंग्रेचुलेसन होयो आरो बेजों लोगोसे दिनै NDBनि गासैबो हान्जानिसिम आङो कंग्रेचुलेसन होयो लोगोसे आसाम सरकार भारत सरकारनिसिम आं साबायखर बावो जे बिथांमोना बायदिसिना थासारिखौबो नेवसिनानै दिनै बर' हारिजों जे एनादार मोनसे गोरोबथा खालामनो थांगासिनो दङ। जि गोरोबथायाव जोंहा 100% गोजोना दिनै फैगोन जों बेखौ हास्थायदों। जाय जोहोलावफ्रा 30-40 बोसोर सिगाङाव गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिदा फंबायखौ नागारनानै बिब' बिनानावखौ नागारनानै हाग्रायाव थानानै बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनानै हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बिथांमोनखौ नैबे गोरोबथानि उनाव जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव रोजोरोमो संसार जानायनि मोनसे थासारि जोंनि गेजेराव फैगोन। बियो बेसेबा गिदिर मोनसे बर' हारिनि थाखाय एचिभमेन्ट। सारेन्डार खालामबाय एबसुआ कुनुदिन सारेन्डार खालामा आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो कुनुदिन जनानै थानाय नङा। नाथाय नैबे सुक्तिया बर'नि बिदा फंबायफोरखौ न'आव लांफिननो थाखाय बड'नि बिदा फंबाय जाय बिमाया मोदै हुगारनानै दङमोन जाय बिब'आ जायनि बिसिया दिनै नेनानै दङमोन बिसोरखौ न'आव लाबोनायनि थाखाय नैबे सुक्ति। दा नंखायनो बे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय खोथाखौ आं कन्डेम खालामो आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव एबसुनि दिनै आफादगिरि गाबोन आं आफादगिरि थागोन ना थाया मिथिया नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि दाननायनि खोथायाबो रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन। नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बेनिखायनो जोङो दिनै हरनि 2टासिम जुजिदों फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया कुनुदिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दाजाथों जोंनि गेजेराव NDBनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो गोबां खोथा बुंदों फैसा जानानै सरकारजों बायजाबाय फानजाबाय गाबोन समफोर फेसबुकआव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर दिनैनि समा रंजानायनि सम आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन। जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमोसनजों जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन। दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ नेरिम्स मोननो थांगासिनो दङ जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां जिनिस दङ। दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय जों बेखौ सोबाय आर'नाइ ट्रेन खुनु गोसोखाङाखैमोन जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। गतिके सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो दारि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै। मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों इमोसनेल जानाङा। मैया CMजोंबो रायलायदों 4टा बाजायाव बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन रायलायगोन। गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा। नाथाय बयबो मिथिखानानै लादों जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर।